अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि गोजोनफुरि निजपथला गामिनि थागिबि बासिराम बर'नि नखरा खैफोदजों गाग्लोबजादों। दुखुजों नाख्रेबजानाय बासिराम बर'नि देरसिन फिसाज्ला कमलेश्वर बर'आ नोरजिया। 2 बोसोर जाबाय सिनाय मोनै बेरामजों नाख्रेबजाना बिसनाखौ गोबानानै लानो गोनां जानाया। गेजेर फिसाजोआबो बेमारि, दै दांनो हाया, सानफ्रामबो लोमजाबाय थायो। उन्दै फिसाजो बिरगोस्रि बर'आसो नखरखौ सालायनो गोनां जादों। बासिराम बर'आ गावबो गोरा खामानि मावनो हाया। बासिराम बर'आ गाव मोजां थानाय समाव देरसिन फिसाज्ला कमलेश्वर बर'आ मोजाङै फरायनो हाथों साननानै गावारि कलेजाव मुं थिसननानै होदोंमोन दिमाकुसियाव। नाथाय हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादखौ होनो थियारि खालामनाय समावनो कमलेश्वर बर'नि जिउआव खोमसिनि रायखसिया जायगा लाफैयो। बै समनिफ्रायनो कमलेश्वरा बिसनाखौ नागारनो हायै जाना दं। अदालगुरि भेरगावनिफ्राय प्रफुल्ल बर'नि फोरमायथि, एनबिएनएन निउस। जोबोद दुखुनांथावना मोनसे हालोद आरो जाय थासारिखौ मेगनजों नुवाब्ला बा न'खरसिम फैयाब्ला बेखौ हमदांनो हाया आरो बेबायदि थासारियावनो दङ। आं दायो दङ दिमाकुसिनि नैबे गोजोनफुरि निजपथलानि नैबे गामियाव आरो बे नैबे दा दङ आं बे आदा बासिराम बर'नि जि फिसाज्ला, जायनि थाखाय 2017 मायथाइयावनो मेट्रिक आनजादखौ मोजां रोखोमै उथ्रिनानै हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ होनो बिथाङा थियारि खालामदोंमोन। नाथाय बै समनिफ्रायनो गोबां लोमजानायनि थाखाय बिथाङा दायो नोरजिया जाना दङ आरो बिसनाखौ गोबाना लानो गोनां दङ। आं नैबे समाव केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन दा बिथांनि जि थासारि, बेयो जोबोद माने दुखुनांथावना। मानोना बिथाङा हयथ' जेरैबायदि दिनै बे हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय समाव जेरैबायदि बिथांनि जे थासारिनि हयथ' खोब माने हयथ' राफोदमोन, सेंग्रामोन। नाथाय बिथांनि दिनै जे नोरजिया देहा आरो बेखौ नायोब्ला हयथ' बिराद माने मेगनाव मोदै एबा दुखुनांथावना। दा बिथांनि जे हालोद, बेखौ थारैनो मा बेरामजों बिथाङा गोग्लैनानै दङ एबा बबे बेरामा, मा बेरामा बिथांखौ साग्लोबसारदों, बेखौबो दिनै बिथाङाबो मिथिया। मानोना दायो बिथाङा खालि बेखौल' मिथिगौ जे जायखिजाया बिसनाखौल' मिथिगौ। मानोना बिसनानिफ्राय दिनै बे बिथांनि जि नोरजिया हालोदमोन, बेखौ बिथाङा बिसनाखौ दिनै नागारनो हायै जा थासारि जानानै फैबाय। बिथांनि फ्राय जोङो फंनैसो रावखौ जोङो मिथिनो हागौमोन, नाथाय बिथांनि जि लोरबां देहा, बेनि थाखाय हयथ' बिथाङा बुंनायावबो बिराद असुबिदा मोनो। बेयो नैबे समाव जि दायो मिथिबाय जोङो, बिथांनि जि थासारि, बे थासारिया जाबाय दायो बिथाङाथ' सिखारनो हाखालिया। दा बेजों लोगोसे सोरजोंबाफोर रायज्लायबाबो बिथांनि जिथु हार्ट, बे हार्टआ खोब माने थिब थिब मोनो, बांसिनै हयथ' बिथांखौ माने लोरबांसिन खालामो आरो बेनि थाखाय रायज्लायनोबो बिथाङा बेबायदि हाया जायो। दा बेयो बिराद माने साननो गोनां आरो बिथांनि जि थासारि, हयथ' मोजां डक्टरनियाव जुदि बेबायदि ट्रिटमेन्ट मोनोब्ला, फाहामथाय मोनोब्ला हयथ' बिथाङा मोजां जानानै फैगोन। नाथाय बिथाङा उन्दुबाय थानायनि थाखाय आथिंखौबो लोर सोर खालामनो हायै थासारि जानानै फैबाय। दा बिथांनि जि जायनि थाखाय बिथाङा दायो आथिंखौबो हयथ' थनथ्रनो हायै महराव फैगासिनो दं। दा खिन्थु आखाइखौ एसे एसे लोरबां माने सोमावनो हायो। आखाइखौ एसे सोमावनो दिन्थिनो खावलायदों। हागोन ना हाया? आखाइखौ एसे खालामनो हागोन ना? हागोन ना? बोख्रोबो ना? बोख्रोबनाय मोनो। बेनिफ्राय दायो जुदि रायज्लायबा माबायदि हांथोनो मोनो ना देहाया माबायदि मोनो? दा बिथांनि जिथु बुंनाय, बे खोमाखौबो एसे लासै लासै बिथाङा खोनानायनिफ्राय एसे जानगाराव थादों। मानोना जे उन्दुबाय थानाय थानायखौ हयथ' बियो बिदि खोमाया बे खोनानायफोरखौ एसे लासै लासै बन्द' खालामनो थांगासिनो दङ। दा बिथांनिफ्राय एसे खावलायदों, जाहाथे सोरबाफोर बिथांनि जि गाज्रि हालोद, बेखौ नुनानै जुदि सोरबा अनसायनाय सुबुं अनसायगिरिया जुदि आवगायबोब्ला हयथ' दिनै कमलेश्वर बर'आ मोजाङाव थासारियाव फैगोन। बिथांखौ खालि नांगौल' सुबुंनि अनसायनाय आरो मोजोमसे अननाय आरो सोरनिबाफोर जुदि अननाय मोनोब्ला दिनै कमलेश्वरा हयथ' हायार सेकेन्डारि आनजादखौ मोजां रोखोमै उथ्रिनाय सासे सुबुं धोन हिसाबै जानायनि खाबुखौ मोनगोन। जों खावलायदों, एनबिएनएन जानानै साफ्रोमबो सुबुं अनफावरि रायजो राजाखौ खावलायहरदों, जाहाथे नैबे कमलेश्वर बर'आ जेरैबायदि बिसनायाव गोग्लैना थानो गोनां जादों, जाहाथे बे थासारिनिफ्राय सोरबाफोर जुदि सुबुं अनसायगिरिया जुदि आवगायबोनानै बिथांनि जि नोरजिया देहा, बेखौ जुदि मोजां खालामनानै होयोब्ला हयथ' बे जाबाय सुबुंनि थाखाय सुबुं होननानै जि बुंदोंमोन भुपेन हाजरिका, जेरैबायदि "মানুহে মানুহৰ বাবে" होननानै बुंदोंमोन, हयथ' बियो दिनैनि समाव कमलेश्वरनि। बिथिङावबो हयथ' बेबायदि जागोन। बिफा आदा बसिराम बर' बिथांनिफ्रायबो थोंजों मिथिगोन जे कमलेश्वरनि जि देहा बे माब्लानिफ्राय बेबायदि जाया, बोसोरसेसो माने बेसेबां गोबाव जाखो? बिनि बेरामाथ' दायो गोबावानो जाथारबाय। दा जेनेबा बिनि देहानि थाखाय दावाइ बायदिसिना मोनजायाखै, डक्टरनियावबो लांनो हायाखै। बिनि थाखाय थाखा फैसानि थाखाय जेनेबा बेबायदि दोनथ'नाय जादों आरो दायो। खै बोसोर जाखो बियो? दायो बिनि बेरामनि माबाया रानिं हामनाया 2 बोसोर जाबाय आरो। बेबायदि बिसिनाव गोग्लैना थानाया? बेबायदि बिसिनाव थानाय। खिन्थु बिनि सिगाङावथ' जेबो जायाखैमोन? जाथ'वाखैमोन। खारनोबो हायोमोन? हायोमोन, बेफोराव थाबायनोबो हायोमोन। फरायसालियावबो थांनो हायोमोन? फरायसालियावबो थांनो हायोमोन। बेबायदि माने गाज्रि थासारि माने जानाया 2 बोसोर जाबाय? 2 बोसोर जाबाय आरो दायो। आरो डक्टरनि खाथियाव माने दिनैसिम माने दिन्थिनो हादों? दायो हाथ'वाखै दायो। सिगाङाव दिन्थिदोंमोन? आगोलाव खिथिबाय। मा होनना दायो बुंदों बिथांमोना? जेनेबा लांबाबो जेनेबा नर्मेलनि माबासो बुङोमोन आरो। बेबायदि? जेबो ओंखारामोन आरो जेनेबा। ओरैनो एक्सरे माबा माबिखौ नायनायफोर जादों? बेफोरखौ नायनाय जादों जेबो नायनाय गैया? जादों, जेबो ओंखारखायाखै आरो। जेबो ओंखारखायाखै। नैबे न'खरा जाबाय, बिथाङा जाबाय आदा बासिराम बर', दा कमलेश्वरनि बिफा। दा बिथांनि जि थासारि, बे थासारिखौ जों मोनदांबाय। जिहेथु बिथांखौ माने फाहामनो थाखाय नाजादों, नाजाब्लाबो दिनै हयथ' रांनि आंखालाव बिथांमोना थाद'नो गोनां जादों। दा बेनिफ्रायबो जों मिथिबाय हयथ' नैबे समाव जुदि सुबुं अनसायगिरि रायजो राजामोना जुदि आवगायबोयोब्ला हयथ' कमलेश्वरा मोजाङाव फैफिननायनि लामा दङ। दा बिथांखौ जोङो नैबे समाव खालि खावलायनो हायो जे रायजो राजाखौ जों खावलायदों जाहाथे नैबे कमलेश्वरनि जि सिमां, कमलेश्वर बर'आ जेरैबायदि सिमां नुदोंमोन, बेयो सासे जिहेथु हायार सेकेण्डारि आनजादखौ होनायनि उनाव हयथ' गोजौ थाखोसिम फरायगोन बेबायदि सानदोंमोन। नाथाय बे बिथांनि जि साननाय, बे साननाया गोसोआवनो थालांबाय। जाहाथे बेखौ रायजो राजाफ्रा आवगायनानै जुदि बिथांनि सिमांखौ मोगथांफोर जुदि खालामनो आवगायबोयोब्ला बेयो जागोन बयनिख्रुइ मोजांसिन एबा गोजोनथाव रादाब जागोन। खालि दुखुजोंल' बिथांमोना लामा लायगासिनो दङ। दा सोरबाफोर जुदि सुबुं अनसायगिरिया जुदि आवगायबोयोब्ला हयथ' कमलेश्वरा मोजाङाव फैगोन। बे जाबाय बिफानि बिनानावमोननि सिमां बा हास्थायनाय। आदानि बेबायदि देहानि थासारिया बोसोरनै जालांबाय। ओमफ्राय दा रांनि थाखाय जोंनि मोजां। न'खरा बेखौ मोजां डाक्टरनियाव दिन्थिनो हायाखै। आरो बिनि सिगाङाव मोजांमोन, दा बोसोरनै जाबाय बियो बेबायदि बेराम जानाया। दा रायजो राजाखौ मा होनना खावलायगोन? सोरबाफोर रायजो राजाफोरा अनसायनानै जुदि बिनि देहाखौ नायनो थाखाय एसे रांनि मदद होयो। मदद मोनोब्ला बिनि देहाया मोजां जागौमोन आरो। बेनिखायनो जोंबो गोजोननाय बेखिनिखौनो मोनगोन। बुंनानै जेनेबा बेबायदि अनसायनाय मोनोब्ला जों गोजोननाय थागोन आरो।